अरे हे ब्र नों बेयाव no I mean माब्रै माने अबहाय फैया नोङो आरोथ' सानाखैनोमोन आं नोंखौ जे बेयाव लोगो मोनगोन आङो oh my god bro एसे गोबावनि उनाव जों फाइनालि लोगो मोनबाय नों आंखौ सिनायदों मा खोथा बुंदों नों ब्र आं नोंखौ सिनाया नैबे मेहेरा नोंखौ मालाबाबो बावनो हाया आंनि गोसो गोरबो खर' मेलेम आंनि नोंनि महर मोखां गासिबो मिथिगौ आङो हे ब्र आंथ' फोथायनो हायासै जे नों आंनि सेराव गसंना दङ नोंखौ माब्लाबा लोगो मोनबा हामगौ सानबाय थाखायोमोनलै आङो आयु सोर जाखो बेबा ना सोरबा लोगोसो नामा नों बेयाव औरा आङो माने नै बेलाय बेखौनो दोनबोदोंमोन आङो हाथायाव माने ओइ हाथरखि रायलायरा बेवाइया बेनो नङा होमबा औ ब्र बेनो नाइस टु मिट इउ ब्र आरोथ' दिनै नोंखौ बेबायदि मोजां नुनानै I'm so happy for you माबा बेवाइ दखानाव एसे हाबनानै रायलायजागौमोनदां लामायाव थलाय मानो रायलायबाय थानो no बेवाइ नांथ'लादां माने आंहाबो इमारजेन्सियावसो एसे फैदोंमोन नालाय हे ब्र बेबायदि जायालै नों जोंनाव थांनांगोन दिनैनो मिथिबाय आंथ' नोंखौ हगार हरखाया दिनै आं हाथ'नाय नङालै अके आंनि कन्टेक्टखौ लानो हागोन मानोलै ब्र नों थांथारनांगोनथ' जोंनाव बोरै बिदि जानो दे गोबां रायलायनांगौ दं आंहा नोंजों रायलायगोन नाथाय दिनै नंथ'ला दे ब्र थारैनो आं दिनै जोबोद खुसि सासे मानसिनि खोथा बुंबाय थायोमोन आं हाथरखि बेनोमोन बे ब्रआ बेवाइ गाज्रि मोनाबा थ'दोना दसे समबाबो जोंनाव थ'दोना जोंहाथ' हजों न'आव आदानबो हाबा दंबावोसो गोबाव नङाबाबो दसे समबाबो हाबफैजागौमोन दे जागोन माब्लाबा थांसै ओमफ्राय नोंसिना न'आ बहा थायो नों ब्र आंथ' माने जास्ट मिनिट हा औ हेल' हाथरखि बे ब्रखौ आं न'आव लांथारगौमोनलै मालाय दिनै थांथ'नो सोलाबानो मेहेर बिनि कन्टेक्टखौ लांसै ओमफ्राय मा बे नोंनि बिराद मोजां लोगो नामा नोंथ' बुंबायबो थायोमोन सासे मानसिखौ लोगो मोनबा हामगौ नट अनलि जास्ट लोगो हाथरखि मानोना बियो आंनि थाखाय एभ्रिथिं इसोरजों समान या बस Hey my boy Lucky माबोरै दं आं एसे मार्केटावसो फैदोंलै बस इदिनो एसे इमारजेन्सिमोन आरोना बेखौनो दसे गोसोखांना हरदोंमोन आङो नों बावाखैथ' ना माब्ला फैनांगौ मानो बावनो आंलाय बस टाइम मथे सहैखागोन ना आङो बे थांनायनि थाखायनो माखासे लांनांगौखौ लाफैदोंमोन ओमफ्राय आइनि थाखाय माबा मोनसे लांफैदों आरो न'आव गासैबो मोजां ना ओमफ्रायो या बस मानो मोजां गैया जानो नोंनि अननायाव आरो इसोरनि अननायाव एभ्रिथिं माने गासैबो अके आरोना दे बिदिबालाय आरो नों बिराद खुसि जानो बावला मिथिबाय खुसि माने बस आं बुजियासै खुसि माने खुसि Lucky नों आंनि थाखाय ओरैबायदि खामानि मावदों बेनि थाखायनो आं नोंनो मोनसे तफा होनो सानदों गिफ्ट मा तफा बियो बस नेनानै थानोसै आं बिदिबा जागोन Lucky एसेबां आथुर मानो गासैबो टाइम मथे मोनगोन ना दे होमबा Lucky बिराद गिदिर तफा मोननो थांगासिनो दोङो नेनानै थाथ' बिदिबा A very big surprise माने मा जाथावथाव बे मेहेरा बेयाव मोजां फैबाय माने बसनि सरप्राइज गिफ्ट माने मा जागोन नों फैबाय मानेथ' मेहेर आरो आंनि लाइफनि प्रब्लेमा सुरुथ' जाया ब्र बिदिबा आं थांनांसिगोन दे नोंखौ लोगो हमबाय थानो हाया आङो बि केयारफुल दे आरो बिदि दाजाथों नोंखौ लोगो हमनाय माने खाथ्रा आंनि थाखायबो नोंनि थाखायबो नाथाय ब्र किस्मतआव थाबा लोगो मोनफिनगोन जा जाबाय बेखौ नोंबो आंबो बावबाय नाथ' नों आंखौ सिनायो ना आं नोंखौ सिनायो नाथाय जोंनि लामाया बेखिनिल' नाथाय आं नोंखौ माला बबाव लोगो मोनबावगोन आरे नै आफा जाथारबायना दानियाबा नोंसिनावबो जि फिथाइ सामथाइ दंसोखायो ने आफा औथ' आरो बिहामजो मामे आरोथ' ना बे खमलाबो जि जानो गोदैथार नोंसिनाबो जोंनाबो दं खिन्थु बारा गैया आरोना इसेल' दे बिहामजो मामे नों जेखौ गोसो फिथाइ सामथाइ हाननानै जाबानो जाबाय आरोना बेखौबो बुंनांलायगौ ना आफा आं हले बेफोराव एक्सपार्टखा आरोना बेलाय जोंहा हाथरखिबो दं जुरि आइ दङ जोंहा जमा साथामजों हानै जाबाय थागोन माथो न'नि जिनिसफोरखौलाय ने आफा बेनोथ' आरो बिहामजो दे नों फैसिगोन एकदम हामथारबायलै आं फैबाथ' मोजांसो जाखागोन ना आंथ' बिराद हेपिखासै गैयालै बिसोर हाननानैबो जानो रोङा बिहामजो हाथरखिखौबो बुंबाय बायो आङो गैया सम समलाय थाइफा थाइनै हाननानै जायो गथ'आ
नै बिसोर जेबोखौनो मिन्थियाना जेबो नङा दे आं खाजि लगाय माने जोंहा आरामसे जागोन ना आं बानायगोन दे आरो जागोन मामे आं थानांगौबा ना बे फिथाइ सामथाइफोरा साननै सानथामफोरजोंनो गैया लांदां जागोनदां नंगौना बेखायनो हानखाबाय आं नैबेखौबो मामे जागोन दे आफा स' सुइटखा आंनि आफाया जियानो जाया मानो जायखि जेखि बुङा आं हले जेबो मोनालै मोजांसो मोनदों आं नानिखौ ओमफ्रायथ' आफा नोंसालाया जि लाजियो माबा आंखौनो गावसिनाव फैबाय आं बारा रायलायनो नागिरलायबावासो आयै बिहामजो बेफोरबायदिसो खालामदों बाबा साना मानोबा लाजिनांगौ ने आफा आंखौ बिहामजो लाबोबाय माबा जि गावहा लाजियोहाय औ बिहामजो मानोथो लाजिनांगौ जाखो आबायालाय मिन्थिला दे आरो आफा माथो होनबावनो बिहामजो एसे लाजिखुसु आंना फिसालाया नाथाय जेबो नङा दे आफा आंथ' मिन्थिगौना बिहामजो नों फैसिगोनखाय न'आनो एकदम खुसि जाजोब्बाय आं फैबाथ' खुसिसो फैखागोन ना दुखुखौलाय मानोथो फैनो मानो लाबोनो आङो ओमफ्रायथ' जोंहाथ' साथामल'मोन नालाय न'आव थारमाने आंहा फेमिलियानो एकदम बिग जासिगोन ना एकदम गिदिर जासिगोन नोंसिनाव एथ' बुरजा मानसि दङ जोंनाबो न'आव गासैबो खुला खुलि गोजासो मिन्थिबायना बिहामजो जेब्ला नों बेयाव फैगोन आबाजों मोजां संसार जालांबानो जाबाय आरोथ' आंहाथ' फिसाजोबो गैखायामोन नालाय दा हाथरखि बिहामजो फैबाय नोंबो फैसिगोन दा फिसाजोखौनो सानै मोनसिगोन आंहा नोंना जोबोद अनसुला आफा मिन्थिगौ ना नोंल' मानो जुरि आइयाबो अनसुलि नोंबो अनसुला ओमफ्राय नोंसालायाबो बिराद अनसुलाखा जेरैखि जायाबाबो बेखायनोथ' आंबो मोजां मोनथारो सानखौ जा केयारिंखा बियो आरोथ' जोंबो हाथरखि बिहामजोखौ नोंखौ फिसाजो बायदिसो दोनगोन ना बिहामजो जागोन दे आफा ओमफ्राय नों आं साहा बानायनायखौ लोंनो जि गोथाव बानायखायो आङो जागोन दे मामि थांनाय बानायहैनाय औ हाइजेंबो होगोन ओमफ्राय बिदिनो एकदम बरियाके बानायगोन आङो माबा अद्रक वाली चाय आंथ' हले साहा लोङाबा थानो हायालै मानो होनबा फुङावथ' साहाखौ नांखाथारगौ आंनो औ नोंखुनजोआबो बेबायदिनो ना बिहामजो नै होमबाथ' मिलायखाबायहाय जोंहा बिखुनजो ओमफ्राय बिहामजो ना थोबायगोनहाय बेनो आरो सोराङा जानो बुंबाय थानायखायसो दिनै माबाबाय आङो न'आव मुला थाब्लाबो बानाया बुंबाय थायो दिनै बानायना होथानसैहां आरोथ' आयु न'खराव सासेबाव बिहामजो फैनो थांगासिनो फाइनालि आंनि आबासाना हाबा जामारसिगोन बेनिफ्रायबो साबसिन आरो आंनि फिसालाया जायखौ हास्थायो बा फसायो बेखौनो बिहामजो मोनमारसिगोन आरो दे आं बिमायाबोलाय माथो गथ'नि खुसियावनो बिमायाबो खुसि हामाथो गोबां सोलोंनो गोबां आरो माने मा होनो एसे बुजिबावनो नांगौ गथ'आ दायो नाथाय दे दालाय माथो गोसोआ थिग जाबानो जाबाय मानसिया जेरैखि जायाबाबो उनहालागै लासै बुजिलाङा बे आरो बोरैबा नायोब्लाथ' आंबोथ' बिदिनोमोन गोदो जेबो बुजियामोन सिख्ला समाव उदां थानो मोजां मोनग्रामोन उनावसो बुजिबाय जेला संसार हाबो आयौ ओरैबायदि आरोना बिनि सायाव दानि गथ' गावसोर मिलायनानै थायोबाथ' मोजाङानो जेबो प्रब्लेम गैयाना थुनथुलिनाबो जि डाइरेक्टार एसे माने थंगालियानो लाजाया आरोना आइयासोबा गोसो सिंफ्राव दुखु मोनखो ना माखोबा खेबसे बुंनायना नायनोसै आं र' माथो खालामनो बेहाय थुनथुलिनिबो दाय गैयाना सानसेनो बेबो बोरैथो सोलायनो हानो बयनोबाबो एसेबाबो सम नांखागोन आरोथ' आंनि थुनथुलिनि सायाव आंहा फोथायनाय दं सानसेबाबो मोजां बुजिलांगोन बे जेला आंजों फैगोन ना अब्ला आयै माथो हारसिं दिनै माबाफोर हेल्प नांगौबा आंखौ बुंना हे याबा नोंथ' बिहामजोखौनो लाबोखाबाय एसे उनावथ' नोमाया नै जिरायसो मोनजासिगोन आङो नंगौना आयै औ हामाथो आबा एसे मोजां नोङो बिहामजो लाबोबाय मालाबानो सेंग्रा देरबाय आरो फैयै दिनै हाबानि समसिम सफैबाय दाथ' बिहामजोआनो सानैसो जाबावबाय सानैनो हामाथो बिखुनजो आराम जानो मोनबानो जाबाय बिहामजो मोनफानानैलाय माथो खामानि मावबावनांगौ आंनि आइया आरो आबा ओमफ्राय नङा आयै नों गाज्रिथ' मोनाखैना थुनथुलिखौ बियो माने मानसियानो एसे हुदा जाबायलै आयै जायजों बेजों बेबायदिनो रायलायखायो बे न'आवबो आरो मालायनावबो आरोना जोंनाव नङाबाबो दस्रानावबाबो थेवबो दा आंनि न'आव फैबाय एसे सेन्सथ' जानांगोन ना आबा जेबो नङा दे उनाव सोलायलांगोन
बिनि बाथ्रा रायलायनाय माबा माबि आयै दुखु मोना दे बियो बेबायदिनो रायलायनायाथ' रायलायो जानला मानलानो ओमफ्राय गोसोआ बेबायदि नङा आरोना बारा गोसोआ बेना बांद्राय गाज्रि नङालै आयै आंबो मिथिगौ आबा बिनि गोसोआ गाज्रि नङा होननानै बुजिनायाल' एसे नांबावगौ आरो बेनो ओमफ्राय जोंनि रिलेसनखौ लानानै आयै जेबो प्रब्लेमथ' गैयाना नै जाम्बा हामानो प्रब्लेम जानांगौ जाखो दे एसे मोजां बिहामजो लाबोबाय दासो नों सोंबावबाय आयै माबाफोर प्रब्लेम दं नामा थेब जाम्बा आंथ' गोसोब्ला दानो लाखिसिगौ बेखौ मिथिबाय माथोहाय बेलाय नाथाय आयै आं सानदों मोजाङैनो लायसै खोमालै ना नङा माने गावबो बुंखादों नालाय बेबायदि जागोन दे आफा सना हामाथो जेरै नोंसिनि गोसो बेबायदिनो आरो नोंसोरनि लुगैनाय हास्थायनाय बायदिनो जागोन हाबायाबो नाथायबा उनहालागैबो जेरै दा मोजां बेबायदिनो मोजाङैनो थानांगोन आरो न'आव जमा मिलायना थानो रोंनांगोन दे आबा बुंखायो आं दानिफ्रायनो मानोथो मिलायना थाया जानो आयै जोंनाव फैखागोनबालाय देनां जिउनि जोबथा लामायाव हा नोंसोरथ' जोंखौ नायनांगोन ना आबा नों दं आबा मेहेर दं नोंसोरजोंनोथ' जोंनि संसार आबा दे रायलायनाया बिराद जाबाय आंहा खामानि दङ बिहामजोजोंबो दसे रायलायहैबानो जाबाय देनांस्राय बिहामजो फैथारब्ला बिनि संनायखौनो जाबाय थानोसैहां नोमाया आबा मार गोथाव सङोलै आयै बियो हा बिदिबा नों जाखांबावबाय बिहामजो संनायखौबो नङा माने आयै एखनबा गोबावजों खेबसे थांनाय जायोमोन नालाय बेहाय आरोना दे आबा दे जागोन दे माबायदि गोथाव ना थावि जाजाबानो जाबायहाय माथोबाव न'आव एसे खामानि दंबावो हेल्प खालामना हो दायो मिथिबाय र' बेखौ दोनहैग्रोनि आङो जागोन दे आयै आरो माइ एसे बहननांगौ बेखौ बहनना दोनहैग्रो थां नोङो दा लामनांगौ आंहा जागोन आयै र' जाय बाथ्राखौ बेसेबा समनिफ्रायनो गिगासिनोमोन आङो बे बाथ्रायानो दिनै मोगथाङावसो महर लानो थांगासिनो माथो बेथ' जाखागौखामोन मेहेरा जे मोजाङाव फैगोन सानसेबाबो नुजागोन दा आरो आंखौबो लोगो मोनबाय मेहेराथ' मोजां जाबाय र' नाथाय आंनि गिनाया बेसो दाबो नोंनि खाथिया थांजोबाखै मेहेर नोंखौ जे आंनि मानसिया नुफ्लांबा मा जागोनथाय डाइरेक्ट आंखौ सन्देह खालामखागोन बसआबो आंखौथ' नागारखानाय नङा बिसोरो जेरैखि जायाबाबो आंथ' थैबाबो जेबो नङा र' नाथाय आंनि आइ आरो बिनानावा बिसोरखौ सोर नायगोन दिनै आंथ' खालि बिसोरनि थाखायल'सो थांनानै थायोना नै आबा लक्ष्मण आयै मा जाखो माने नानिनो फन हरनाय हामाथिं मोनालायबाय दिनै दाबो सफैयासै दा बेबा क्लासाबा जोबदोंना जोबाखै सोंहरनाय गावबो बुंबाय थाबाय कम्पिउटार क्लास लानो दानि जुगाव लानांगौसो दायै मोजांसो बेफोर गावनिनो खामानियाव फैगोन ना जब नागिरनाय माबा माबि टेक्न'लजि बेफोरखौ नांगौलै होमबाबो गोबाव जायामोन हायाबा फन खालामनाय देनाय नोंनाबो नायै टेनसनलै र' बाराबा मम'सो जाबोसिगोन बियो गावनि लोगोजों जाबोयोना सम सम मम'फोरखौबो अब्लाबो सिख्ला गथ' गिनाय मोनसै हाङाबा दे सोंहर उसुखुथु मोनबाय थागोन गोसोआ मा जाखो फन नांबाय आबा आयै हमाखै आया आबा हा बिदिथ' जानामोन हमोमोनथ' दिनै हरबाय थानाय खननै खनथामसो हरबाय था माबा बेगफोराव लादों खोमालै आयै थै र' फैनायाथ' र' दा फैथाराबा ससे नायगोन आङो दिनैथ' टट'बो मोनासैना माथो खालामबावनो ओरैनो थांनांसिगोन आरो आङो ओमफ्रायथ' सानफ्रामबो थांबाय थाखायो दिनै खनसेलाय मा जानो एसे मोनाबायबो ना गोलैयालै मा गोलैया आरे होमबाबोथ' ना गिलायलाङो आंहा बिखा क्लाब मोनोना नोंबो दिना सान्थि जोंनि हाबाया ओरैनोबा साननैसोल'सै दा नों माबा मोनसे जायोब्ला बोरैबा मोनलायलांगोन ना गोसोफोरा आंना एकदम आयुलै जानायु मानसि सानो नों आंखौ खावलायखौ गावनिखौनो सोरबा साना जाबाय मानो साना जानो आंलाय बा सान बिदिसो जानांगौ दिनै नों आंखौ बेरायनोबो लाबोबावबायसो आइयाबो बुंबाय बेरायहैनोबा दसे बेरायहै होननानै उनावथ' आरो सम मोननाय नंलाना सम मोननाय नंला बोरैथो सम मोनबाय थाबावनांगौ जाखो बेरायनोलाय आंनि थुनथुलिनि जिउआ बेफोरबायदि जायालै अबेबा फानजारियाव जोबजाना दोननाय बायदि थोद जाम्बिलाय फानजारियाव जोबजानाय जायो नामा होमबा माथो बुंनो सानदों नों बेरायनो मोननाय नंला आरे मोनगोनब्रा एसे एनैयालाय ओमफ्राय माने एसे बेस्थ' जासिनगोन ना बांसिन बिदिजों जायालै सान आहाथ' नै क्रिसमास फैगौ ओमफ्राय ना मा होनोमोनलाय लास्ट डिसेम्बर फैगासिनो बिनि सायाव आरो निउ इयार जाबावनोसै जोंहा पिकनिक जानोसैब्रा जोंनि बे
गामिनि दुब्लियावनो जागोन गोजानाव थाङाबाबो जोंहा दे पिकनिकखौथ' दानो बुंथ'नो हालालै बिदिनो जाया होनखाबायना आङो हाबाबलै जायो दे जागोन दे मिन्थिनानै लाखा जोंनि लाइफआ एथबांबो चेन्ज जागोन बेथ' नङाना औ गासिबोथ' नङा एसे मायाबा जागोन आरोना सोलायगोन माने ओमफ्रायथ' जेखि सोलाय दा सोलाय नोंल' दा सोलायला नोंनि गोसोआल' दा सोलाय दे नङाबाथ' जा दुखु मोनखागोन आं नोंखौ ओमफ्राय आंनि गोसोआ गुबुन बायदि नङारा मोनसे थियैनो थाबाय थायो औ बिदिसो जाखानांगौ दा हाबाब नोंनि आफायाथ' आंखौ जि मोजां अनखायोहाय आंनि बिहावजोआ आयौ आफाया आंना जि अनखायो खर'आनो देरसिनसिगोनसो आंना इस बुंनायफ्राथ' नायलाय ओमफ्रायथ' बेदर गिदिराबो जाखांबाय दसे थाना थांसैलै खेबसे आइ लाभ इउ बुंदोलाय दा बुंथारालै बियो बुंबानो जायो आं खोनासंनो लुगैथारदोंना मिनिलायबाय बियो आंखौ नायनानै मादि जायोथाय माथो आंलाय बेफोरबायदि नङालाय ओइ सान नों मा सानबाय थादोंलै मा सानोरा गोसो गोरबोनि खोथाफ्रा नै जालायबायना नोंना आरो आं बोरै बुजिगोन यान्टरियामि बायदि गोसो गोरबोनि खोथाखौ बुंबासोथ' बुजि मोनगोन होमबाबो एसे गोसोफोराव फिलिंस फैया होमबा नोंना नायना दाथ' बेहाय रावबो गैबावासैना नों ओमफ्राय आंल'सोना अब्ला नों आंखौ जेबो बुंनो गोसो जाया आरो बुंनोथ' गोसो जायोलै सानांगौ बिरादनो आरोना दे रामबा बुंदो नैबे साना खोनासंनो थाखाय रेडि ना नोंबो ना सान आं जि माबा माबि सानखाबाय गोसोआव दा जे जुलियाबो गैथारलाना औ बेनोथ' गैलाना साननैसोल'सै बेनोथ' आरो मा जे आं सानगासिनो सोर मा लाबोगोन सोर मा लाबोगोन मा औ एकदम गिफ्टफोरा मोननांगोन ना जे आं मा लाबोगोन सोर बिराद नायनोसो लुगैखाबायहाय दानो मा जाबावगोनलै आंनि थुनथुलिजों आंनिफ्राय बांसिन बेहा गिफ्टनिसो सिन्थाबाव ओमफ्रायथ' सान आयाथ' आंखौ सानहरबाय थाबायसो बे मिन्थिबायना जा गोसोखांखायोना आं जेरावखि थाया मानो गोसोखांखागोनथ' आंनि आइयाबो बिदिनो आं दसे बहाबा थांबानो बिराद गोसोखाङो ओमफ्रायथ' जेबो नङा दे थुनथुलि गोसोखांब्ला नों नायबानो जाबाय आइखौ सम मोनथिबाय नङा ओरैनोबाबोथ' खाथिखासोना नोंलाय मा मोनथिनो सान नोंसो जोंनाव फैगोन आं नङा मानोना आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखायो आंनि जानो गोनाङा जोंनावसो फैगोन आं बेफोरखौ जेबो मिन्थिया मानिया बेथ' नोंनि सायावसै आं बुंगोन र' एसे उनाव मा सानखो थांसैना दसे थानानै माथो खालामबाय थाबावनो थांसै आरो लामा जि मोजां रायलायलांसैब्रा सानजों ना सान आच्छा दे आरो होमबालाय सान मानो होनबा आं रावखौबो बर खालामनो बायो माबा नङा माबा एकदम बेफोरबायदिनो इन्ट्रेस्ट खालामना थानो मोजां मोनो आरोना आंबो थागोन गुबुनखौबो एसे इन्ट्रेस्टआव लाबोनो लुगैयो आङो मानो होनबाना मानसिया जेसेबांखि दुखु टेनसन थाया मानो थाखायो बयनावबो नाथाय दुखुआथ' अलरेडि थाखायो नालाय बेखायनो गावखौनो गाव दुखु दं होननानै सिन्थायै थाबाय थाबा बोरै जागोनब्रा नङा होमबा सान नंगौ मानोथो नङा जानो आरो नों दसे इन्जय थानानै नोंनि दुखुखौ दसेबाबो दोनथ'नो हायोब्ला अब्ला माथो लस जानो इन्ट्रेस्ट थानायनि जि दं दानो दं गाबोन मा जायो मोनथियालै आरोथ' फैफिनोथ' खालि गोसोखांथियासो थांखांनाय समाव मालाबा फैफिनाथ' बेखायनो जि दं दानो दं गाबोनखौथ' मोनथिलाना जास्ट इन्जय बेनोथ' आरोलै थुनथुलि दानि समखौबोथ' मोनफिनलाना गोसोखांथि जानोसैलाय बेबो बेखायनो आंथ' मा बुङो रावनिबो सायावबो सोनारनानै दाथा आरो रावनिबो सायाव माने मा होनो बेखौ गावखौनो गाव मालाबाबो लोरबाङावबो दोननाङा मिथिदों एकदम गावनो गाव नाजालांबाय थानांगौ जि खालामनो गोसो बेखौनो खालामलांबाय थानांगौ आंनाथ' बिदिसो आन्दाजानो अके होमबा सोनामोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों अब्ला नै लोगोफोर थांसैलाय थुनसुलिया फैफिनसैलाय गाबोन आरोना अब्ला बयनिसिमबो लाभ इउ गुड नाइट दाथ' मोजां सिमां नुदे आंनि सनामोना एकदम बारे भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों खिन्थाहरदो सनामोन आंथ' फिसाबाबो मोजां मोनबायबा लोगोफोर लाइकखौबो होनो बावाबानो जाबाय आरोना थुनसुलिनिफ्राय लाभ इउ गुड नाइट सान थांसै